खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान भिडिअ बरनायनानै लाहरबाय। दिनैनि बे भिडिअ मोननैसो रादाबनि आपडेटफोरखौ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि आइकनाव थुना अलाव थुनानै हो। फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै। उदालगुरि जिल्लायाव मोनसे गिख्रंथाव बुथारनाय जाथाया मैया जालाङो। दखरसे हाखौ लानानै सोलिनाय जेंनाया जोबथियाव जिउ फोजोबलायनाय बादि मुगैथाव जाथाय जायो। शुक्रबारखालि मोनानि 5 रिंगासोआव उदालगुरि जिल्लानि गलायगाव पुलिस थानानि सिङाव थानाय बेलतलियाव बे बुथारनाय जाथाया जायो। 52 बोसोर बैसोनि जवाहिर चौहान मुंनि सुबुंखौ खर' दानस'नानै बेलतलिनि दलंनि सिङाव गारनानै दोनो। बुथारग्रा रमेश हरिजन मुंनि सुबुङा बुथारखांनानै गावखौनो गलायगाव थानायाव गथायनानै लाहैयो। रमेश हरिजननि न'खौ उदालगुरिनि कबिर आलियाव होननानै मिथिनानै मोननाय जादों। दायनिगिरि रमेश हरिजनखौ पुलिसआ जाथायसालिसिम लानानै थांना गोथै सह'खौ बोखाङो। गुबुन फारसे ओनसोलनि सुबुंफोरा दायनिगिरिखौ नुनानै दुंहाव थासारि सोमजिहोयो, जाउनाव पुलिसआ ब्लेंक फायार खालामनो गोनां जायो। बुथारजानाय जवाहिर चौहाननि न'खरा फोरमायनाय बादिब्ला थांनाय 9 बोसोर सिगांनो फाननाय 2 खथा दखरसे हाखौ लानानै गोबाव समनिफ्रायनो एना एनि सोमजिबोगासिनो दंमोन। बै एना एनियानो जोबनायाव शुक्रबारखालि बेबायदि गिख्रंथाव मुगैथाव बुथारनाय जाथाया जाबाय होननानै। मोसौ लायनो थांनायावनो गोग्लैनानै अबथिरायै जिउ खोमानांबाय सासे बर' लाइमोना। मोनसे जोबोरैनो दुखुनांथाव जाथाय। बे जाथाया चिरां जिल्लानि बर' बाजाराव जादों। चिरां जिल्ला बर' बाजार ओनसोलनि सिङाव थानाय थुरिबारि गामिनि गांगु बसुमतारी आरो बायसि बसुमतारीनि अनजालु फिसाज्ला हरेन बसुमतारीया मोनाबिलिनि समाव दुब्लिनिफ्राय मोसौ लायनो थांदोंमोन। मोसौखौ लानानै फैबाय थानाय समावनो लामायाव गादलेनानै गोबारै गोग्लैयो। गोग्लैनानै खर'आव अन्थाइया नांनानै जाउनाव गोब्राबै जोखोम जानो गोनां जायो। हाखु दाखुयै फाहामथायनि थाखाय भेटागाव देहा फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो डाक्टरा हरेन बसुमतारीखौ थैबाय होननानै फोरमायनानै होयो। मख'नो गोनांदि गादलेनानै थैनाय हरेन बसुमतारीया बर' बाजार फरायसालिमायाव देग्लाय BA नि जोबथा आनजादखौ लिरदोंमोन। सासे गथ' गोनांखा हाबा जाखानाय आइजोआ गोमानानै दं। ससियेल मिडिया फेसबुक वाट्सएप खुलिब्लानो खारनायनि खौरां, हाबा जाखानाय बर' आइजोफोरनि खारनायनि खौरां। मा जानो हमदों बर' हारिनि न'खरफोराव? जेब्लाबो खारनाय, गोमानाय, भाइरेल जानाय। रायजो राजा इसोरखौ साखि लानानै जुलि जानायाबो बेसेन गैला। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सारिदुवार हालामनि नाहरबारि गामिनि निजोमसा खाख्लारिनि बिसि उर्मिला खाख्लारि थामहिनबा सनियाया थांनाय 12 जुन खालिनिफ्राय गोमानानै दं। उर्मिला खाख्लारिया बै सानखालि बाजाराव थांनो होननानै गावनि 1 खावसे बोसोर जानाय उन्दै फिसाज्लाखौ लानानै ओंखारलांदोंमोन। नाथाय उर्मिला खाख्लारिया बै सानखालिनिफ्राय दिनैसिम न'आव सौहैफिनाखै। फोरमायनाय बादिब्ला फिसाय निजोमसा खाख्लारि आरो बिमा बिफा न'खरनि सुबुंफोरा उर्मिला खाख्लारिखौ नागिरगासिनो दं। स्क्रिनाव नुनाय उर्मिला खाख्लारिखौ जुदि सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला हमनानै दोनना 8473014980 आरो 9707908762 नम्बराव फोरमायहरनो थाखाय न'खरनि सुबुंफोरा खावलायहरदों। गुवाहाटी नोगोरमानि बामुनि मैदामनि कैलास नोगोराव मोनसे गिख्रंथाव जाथाय सोमजिदों। फिसायानो गावनि बिसिखौ सिखाजों गाग्लोबनानै बुथारनो नाजादों। सिखाजों दानजानानै गोब्राबै जोखोम जानांनाय बिसि बिजया देबिखौ ओनसोलनि सुबुंफोरा थैहां थासारियाव बोखांनो हानानै GMCHआव फाहामथायनि थाखाय दैथायहरो। मिथिना मोननाय बायदिब्ला शुक्रबारखालि मोनाबिलिनि 4 रिंगासोआव कैलास नोगोराव थानाय गावनि न'आव जौ लोंनानै फैना फिसाय अमरेन्द्र शर्माया खायसे फिसा बाथ्राखौ लानानै बिसिजों नांज्लायफैयो। बिनि उनावनो रागाजोंनो फिसाय अमरेन्द्र शर्माया साखाथियावनो थानाय गंसे सिखाजों बिसिखौ गाग्लोबहरो। जौ फेनाय फिसाया बिसि बिजया देबिखौ 4-5सो जायगायाव सिखाजों दानो। जाथायखौ खालामखांनानै फिसाय अमरेन्द्र शर्माया खारखोमायो। उनाव ओनसोलनि सुबुंफोरा थैजों गोजोमनानै गोग्लैना थानाय बिसिखौ नुनानै हाखु दाखुयै GMCHआव दैथायहरो। जाथायसालियाव सानमारि पुलिसआ थांनानै संदाननायखौ जागायबाय होननानै मिथिनानै मोननाय जादों। ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला 6 बोसोर सिगां अमरेन्द्र शर्मानि बेफोरबायदि नांज्लाय खमज्लायनि थाखायनो गावनिनो फिसाज्ला आरो बिहामजोआ न' गारनानै थांदोंमोन। नीट आनजाद होगिरिफोरनिसिम मोनसे गेदेर आपडेट। नीट आनजादाव ग्रेस मार्क लानानै उथ्रिनो हानाय फरायसाफोरनि स्कर कार्डखौ केन्सेल खालामनो थांखि लादों नीट आनजाद खुंगिरि NTA थामहिनबा नेशनेल टेस्टिं एजेन्सिआ। नीट आनजादाव गासै 1563 जन फरायसाफोरा ग्रेस मार्कखौ मोननो हादोंमोन। बैनि थाखाय सुप्रिम कर्टआव हियारिंआबो सोलिगासिनो दं।
बै 1563 जन फरायसाफोरनि स्क'र कार्डखौ केन्सेल जागोनब्लाबो फैगौ 23 जुन खालि फिन आनजाद खुंनाय जाफिनगोन आरो फिथायखौ 30 जुन खालिनि सिगांनो फोसावनाय जागोन होननानै फोरमायदों। मख'नो गोनांदि हादोराव गासै सा 24 लाख फरायसाफोरा निट आनजादखौ होदोंमोन, बिनिनो फ्राय 13 लाख फरायसाफोरा उथ्रिसारनो हादोंमोन। हादराव गासै 4500 मिरुफोराव निटनि आनजादखौ खुंनाय जादोंमोन, बिनिनो मोनद' आनजाद मिरुआव गोरोन्थि आनजादनि सोंनाय बिलाइ फैदोंमोन। उनाव सोंनाय बिलाइखौ सोलायनानै होदोंमोनब्लाबो सम खहा जानायनि थाखाय मोनद' आनजाद मिरुनि सा 1563 फरायसाफोरनो ग्रेस मार्कखौ होदोंमोन। नाथाय ग्रेस मार्कखौ होखांनाय उनाव निट आनजादनि सा 67 टपारफोरा 720 नाम्बारनि मादाव 720 नाम्बारखौनो मोननो हादोंमोन आरो जायखौ टेकनिकेलि गनायथाव नङा होननानै जायफोर फरायसाफोरा ग्रेस मार्कखौ मोननो हादोंमोन बैफोर फरायसाफोरनि स्क'र कार्डखौ केन्सेल खालामनो थांखि लानाय जाबाय आरो फरायसाफोरा गोसो जायोब्ला ग्रेस मार्क दाननाय स्क'र कार्डखौ लानानैबो थानो हागोन होननानै फोरमायदों। फ्रेन्ड्स, दिनैनि बे रादाबनि आपडेटखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'बाय। गोजोन्थों।